खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि गोदान भिडिअ लानानै आंनिया माखासे भिडिअफ्रा कपिराइट क्लेम जादोंमोन बेखौ आङो दानि रिमुभ खालामनानै लाबाय बे आं रिमुभ खालामनायखौनो नोंथांमोननो हेल्प जागोन खोमा होननानै देखायनो सानबाय देखायनो नागिरबाय फैदो आंनि लोगो लोगो नायफादो सिगाङावनो आङो गुगोल क्रोमखौ थुनानै लाबाय बेनिफ्राय नैबेबादि इन्टारफेस फैबाय बेनिफ्राय बै गोजौआव मोनथाम डट दङ बे मोनथाम डटआव थुबा नैबेबादि फैबाय लास्टआव नैबे डेस्कटप साइट दङ बेखौ थुबाय प्रेस खालामबाय बेनिफ्राय नैबेबादि इन्टारफेस फैबाय बेनि उनाव बै आगदाथिंजाय माने गावबागाव चेनेलनि आइकन फैयो बेहाय थुनांगौ जोबोद फिसाथार बेखौ आं बिदि थुबाय बिदि थुनायाव नैबेबादि फैबाय बिनिफ्राय नैबे इउटिउब स्टुडिअ दङ बेखौ प्रेस खालामबाय थानांगौ माने हमनानै लाबाय थानांगौ थुबाय थानांगौ अब्ला थुवाखै आंबो रोङामोन आगोलाव भिडिअ नायनानै खालामबाय थाबाय बिनि उनाव नैबे अपेन इन निउ टेब इन ग्रुप बेखौ टेप खालामोब्ला नैबेबादि फैबाय बिनि गाहायाव मोनसे सिम्बल फैयो माने इउटिउबनि बेहाय जायखिजाया मोनसेयाव थुबानो सिगाङाव आंबो जेबो रोङामोन बेखौ भिडिअ नायै नायै खालामनो सोलोंबाय दा बे आं खालामनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नैबादि इन्टारफेस फैबाय नायदो दानिया नैबे आगसिथिंजाय सिम्बल माखासे दङ बेवहाय कन्टेन्टनि सिम्बल दं दानिया बेहाय थुनांगौ आं थुनायखौ नायदो दानिया आंनि चेनेलनि गासिबो भिडिअफ्रा ओंखारजोब्बाय बे चेनेल ओंखारनायनि गोजौआव फिल्टार लिरनाय दङ नैबेहाय होनाय दङ आङो गोजा होनानै होदों बेहाय थुयोब्ला नैबेबादि कपिराइट ओंखारगोन बे कपिराइटआव थुयोब्लानो नोंनि चेनेलनि कपिराइट भिडिअफ्रा ओंखारजोबगोन आरो आंनिया मोनसेल' दंमोन आं कपिराइट जानायनि भिडिअनि नामाव आं बुबाय थारमाने सेरबाय आरो बुंनो बावबोदों क्रोम ब्राउजार खुलिनायनि उनाव www.youtube.com लिरनानै सार्च खालामनांगौ नैबेबादि फैबाय बेहाय लिरनाय दङ नैबेहाय नायदो आरो बेहाय कपिराइट लिरनाय दङ नैबेबादि ओंखारो कपिराइटआव आरो बुबावबाय बा सि डिटेल्स दङ बेखौ आङो आरो बेहाय बुबावबाय बेहाय माने सेरनानै होबाय अब्ला बेहाय नैबेबादि ओंखारबाय आरो बेबादि ओंखारनायाव नैबे गाहायाव मोनथाम डट दङ बै फिसा दङ फिसाखौ नुबाय नङा होमबा बेहाय मोनथाम डटआव थुबाय थुयोब्ला दानिया नायदो मा ओंखारगोन मोनथाम डटआव बुनाय लोगो लोगो नैबेबादि अपसन ओंखारो बे मोनथाम अपसन दङ बेखौ नोङो ट्रिमबो खालामफिननो हायो आरो मिउजिकखौ सोलायनोबो हायो आरो मिउट खालामनोबो हायो मिउट खालामनाय माने बन्द खालामनोबो हायो मिउजिकखौ आङो मिउटखौनो होबाय दानिया मिउट बुनाय लोगो लोगो नैबेहाय बेबादि ओंखारबाय दानिया नैबे ब्लु कालारनि लिरनाय दङ बेवहाय जाहैदों केन्सेल आरो कन्टिनिउ दङ कन्टिनिउखौ होनांगौ बुनांगौ दा आं कन्टिनिउखौ थुबाय दाना कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो नैबेबादि ओंखारबाय केन्सेल आरो मिउट आंहा मिउटखौ सेलेक्ट खालामदोंमोन नालाय मिउट होबाय दानिया गाव हारसिङैनो बेहाय प्रसेस जाबाय आरो प्रसेस जानानै दाना आंना मिउजिकआ बे भिडिअआव थानाय नंला आरो बेबादिनो जोङो कपिराइट क्लेमखौ रिमुभ खालामनानै लानो हायो बारा गोबाव नाङा 10 मिनिटल' नाङो बेवहायनो एसेनोसै गोजोन्थों।